हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअ गासिखौबो बरायना लाबावबाय रायजो राजाफोर आं दिनै मोनसे आपडेट लाना फैदों रायजो राजाफ्राथ' गोबाङानो नुखाबाय जानांगौ बे आपडेटखौ बा बे भिडिअखौ गुबुन गुबुन इउट्युब चेनेलनि थ्रुयै बा फेसबुकनि जाय बिथांमोना फेसबुकाव भिडिअ बानायनानै आपल'ड होयो गोबाङानो नुखाबाय जानांगौ रायजो राजाफोर नाथाय बे आपडेटखौ मिथिबायना जोंहा एसे गोबावानो जाबाय आं दाख्लैबो बिनि सायाव मोनसे भिडिअ खालामखांखाबायमोन जि बिदाय सारनि सायावना आरो आं मोनसे मैया निउस लाइभनि गेजेरजों नायदो दे ओरैबायदि माबा खालामदों माने बिसोरो आसामिस निउस चेनेला बा निउस लाइभआ प्रिया बसुमतारी हत्याकारि होननानै जोंनि एक्स एनडिएफबि जि बिदाय सारखौ मिथिबायना गोजौआव ओरै गोजा कार होलायना होदों माने ओरैबायदि गाज्रि मोनदों आं मिथिबायना आं बेखौसो बुंनो सानो मिथिबायना दिनै मिथिबाय 2014 मायथाइनि आगस्ट 20 तारिख मिथिबाय रायजो राजाफोर 2014 मायथाइनि आगस्ट 20 तारिख खालि प्रिया बसुमतारी होननाय बिथांखौ बा हिन्जावसाखौ जोंनि जि बिदाय सारा बा जि बिदाय सारमोननि टीमा बै जाय प्रिया बसुमतारी होननाय बिथांखौ गावथारदोंमोन ना बेखौथ' गासिबो मिथिखायो बा गासिबो नुखाबाय बै समाव ओरैबायदि बिथांमोनखौ बा बिथांमोननि सायाव एनडिएफबिफोरनि सायाव ना बै समाव ओरैबायदि माने हाग्रायाव अपारेशन खालामखांबाय जाहाथे बेखौथ' गासिबो रायजो राजाफ्रा निउस लाइभनि गेजेरजों बा निउस चेनेलनि गेजेरजों बा जोंनि इउटुबारफोरनि गेजेरजों बा इउटुबारफोरनि भिडिअनि गेजेरजों गोबाङानो नुखाबाय जानांगौ रायजो राजाफोर नाथाय बै समाव गोदोनानै थानाय केसखौ दिनै मिथिबायना रायजो राजाफोर एसेबां गोबाव जानायनि उनाव 11 बोसोर फुरा थांबाय मैयानि माबायाव ना आगस्ट 20 तारिखआव 2011निफ्राय दा 2025नि आगस्ट 20 तारिख दिनैथ' 21 तारिखआनो जाबाय रायजो राजाफोर बै थांखांनाय केसखौ मिथिबायना एसेबां गोबाव थांखांनाय केसखौ बा बै केसा एसेबां गोबाव अबाव गोदोना दंमोन मिथिबायना रायजो राजाफोर आंथ' ओरैबायदि दुखु मोनदों मिथिबायना बे जोंनि मिथिबाय हारसानि निउस लाइभआ ओरैबायदि गाज्रि इसोर मिथिबायना थांखांनाय खोथाफोरखौ ओरैबायदि बुरखां माने इसोरो मा खालामनो नागिरो मिथिबाय रायजो राजाफोर जोंनि बर'नि जाय एनडिएफबि आफाद मोनब्रै फेक्सननिफ्राय लानानै ना रायजो राजाफोर बिथांमोना दिनै मिथिबायना 2020नि 27 जानुवारि खालि बिथांमोना भारत सरकार आसाम सरकारजों रायज्लायनानै जों दिनैनिफ्राय हाथियार दैला होननानै बिथांमोना एसेबां मोजाङै आसाम सरकार भारत सरकारजों बिथांमोना हाथियारखौ गथायनानै सारेन्डार खालामखांबाय रायजो राजाफोर नाथाय बै केसा मिथिबायना जि बिदाय मोना साबा दंमोन मिथिबायना बै केसाव माने जायफ्रा बिथांमोना CBI केस नांना दंमोन मिथिबायना जि बिदायजों लोगोसे साबा होनना बुंदों बे साबानि गेजेराव साब्रैखौ माने हाइकर्टआ केस गैला होननानै रायखौ फोसावना होबाय होनना बुंदों आं मोनसे निउस लाइभआव नायदोंमोन दै दहायसो नायदोंमोन आङो बे खिन्थु मैयानि मिथिबायना रायजो राजाफोर मैयानिमोन आरोना केस गैला होननानै फोसावबायमोन नाथाय इसोर ओरैबायदि बुंबावदों माने बिदायखौ दिनैसिम कर्टआ केस गैया होननानै फोसावाखै बा राया केस गैया होननानै फोसावाखै नाथाय आं बेखौसो बुंनो सानोना रायजो राजाफोर मिथिबाय 2014 आगस्ट 20 तारिखनिफ्राय लानानै मिथिबायना 2020 27 जानुवारि बै दिनखालि बिथांमोना मोनब्रै एनडिएफबिनि फेक्सना मिथिबायना आसाम सरकार भारत सरकारजों रायज्लायनानै बिथांमोना एसेबां मोजाङै जों दिनैनिफ्राय हाथियार दैला जोंनि जेसेबांखिनि केसफोर दंमोन जाहाथे गासिबो उइथड्र खालामना होनांगौ होननानै बेफोरखौ गोबां मोजाङै बिथांमोना सावरायबाय बा जोंनि हारिनि मोनथायफोरखौ मोननांगौ होननानै सावरायबाय जेसेबांखिनि केसफोर दङ गोजाम जा बा गोदान जा जेसेबांखिनि हाइकर्ट बा कर्ट केस नांनानै दं जाहाथे बेफोरखौ गासिखौबो बोखारना होनांगौ होननानै बिथांमोना एसेबां मोजां सावरायसेयावबो नाथाय दिनै मा खालामदों मिथिबायना रायजो राजाफोर ओरैबायदि दुखु मोनदों आङो बिसोर ओरैबायदि हारसानि आसामिस निउस चेनेला मिथिबायना निउस लाइभ चेनेला ओरैबायदि गाज्रि मिथिबायना इसोरो जोंनि बर' हारिनि सायाव ओरैबायदि गाज्रि मोननाय दं ओरैबायदि हिंसा इसोरो ओरैबायदि अहिंसा मिथिबायना रायजो राजाफोर
बिसोर मा खालामो मिथिबाय थांखांनाय केसफोरखौ बुरखां CBI लगायनानै मा खालामनो नागिरदों जोंनि रनजित बसुमतारी जायखौ जों मिथियो पेरेंगा बिआर पेरेंगा होननानै ना आरो लोगोसे बिदाय बिथांमोनखौ ओरैबायदि माने इसोरो CBI केस जाबसिननानै बिथांमोनखौ आरोबाव फिन जेल जाहोनो नागिरदों मिथिबायना रायजो राजाफोरा आं गोबां दुखु मोनदों मिथिबाय दिनैसिम मिथिबायना रायजो राजाफोर 2020 नि 27 जानुवारि 27 जानुवारिनिफ्राय दिनैसिम एसेबां गोबाव बे केसआ अबाव दंमोन बा बे केस फाइलआ अबाव दंमोन नाथाय जोंनि बिदाय सारा बेफोरखौ जेबो केस गैला साननानै बिथाङा मिथिबाय आरोबाव मिथिबाय सिगांथ' बिथाङा हिनजाव दंखायोमोन अखाबो हाबाय रायजो राजाफोर अब्लाबो बे भिडिअखौ आं खालामजोबथारनोसै बिथाङा मिथिबायना सिगां बेबायदिनो आफादाव थानाय समाव बिथाङा बेसेरा हिनजावजोंबो गारना खारजाबाय गथ' गथाय गारना खारजाबाय आरो बिथाङा आं बेबायदि माब्लाबाबो उग्र खालामला बा हाग्रायाव ओंखारला बा आं हाथियार लानानै बेबायदि हाथियार दैला बा हाग्रायाव हाथियार दैनानै ओंखारफिनला होननानै बिथाङा एसेबां मोजाङै मिथिबायना न'खर सलिनो बा न'खर संसारखौ बिथाङा जुरिफिनबाय हिनजाव सासे लाफिनबाय बिथाङा गथ' सासे मोनबाय नाथाय मिथिबाय रायजो राजाफोर एसेबां गोबाव थासेयाव बा दिनै मिथिबायना 11 बोसोर जाबाय मिथिबाय 11 बोसोर जासेयाव बै केसआ अबाव दंमोन रायजो राजाफोर बे केसआ अबाव दंमोन ना जोंनि मा बर' पलिटिकेल हान्जाफोरनि बेयाव माबा मोनसे आखाइ दं नामा रायजो राजाफोर आं सानो मिथिबायना आंनि साननाय बायदि मिथिबाय आं एसे सानदों माने मिथिबाय आंनि साननायसो दै रायजो राजाफोर जुदि माबा मोनसे राजखान्थि आखाइ गैयाबा आरो आं दहाय मोनसे नायबावदों दे जोंनिनो माने बर'निनो जि बिटिसि बा बिटिआरनिफ्राय इलेक्सन जानो थांबाय दं बे बिटिसि बा बिटिआरनि इलेक्सननि थाखायनो बिथांमोना बुरखांनानै बे केसखौ आरोबाव जुरिफिनदों होनना बुंदों मिथिबायना रायजो राजाफोर बेबो जानो हागौ रायजो राजाफोर अखाबो हाबाय आं आरो बारा गोबाव खालामनो सानला आंनि बुंनाया जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निजिनि हारिनि होननानै निमाहा होबानो जाबाय आरो नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला लाइक खालाम शेयार खालाम लोगोसेनो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि नोंथाङा आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर गोजोन्थों।